हरबाय जोबोद गोजोननाय बाथ्रा जे सेन्ट एन्टनिस इंलिश मिडियाम स्कुला थांनाय 1984 मायथाइयाव गायसनजादों आरो बियो दिनै फैयै फैयै फैनानै दिनैनि बे 2026 मायथाइनि जानाय लोगो लोगो जोङो बे सेन्ट एन्टनिस इंलिश मिडियाम स्कुलखौ जोङो सिनियर सेकेन्डारि स्कुल हिसाबै जोङो रिकगनिशन मोनबाय आरो बेनि अनुजायैनो जोंहा सेबानिफ्राय बा सेकेन्डारि बोर्ड अफ आसामनिफ्राय जोङो क्लास 11 खुलिनायनि जोंहा पारमिशना जोंहा मोनबाय आरो जोङो 2026-27 मायथाइ एकाडेमिक केलेन्डार हिसाबै जोङो एडमिशनखौ जोङो बे बोसोरनिफ्राय आरम्भ खालामसिगोन। बेनिखायनो खावलायदों जोंनि गसाइगाव नोगोरनि खाथि खाला थानाय बा गसाइगाव नोगोरनि बिमा बिफा आरो फरायसा फरायसुलिफोरखौ जे नोंथांमोना बे सुबिदाखौ लानो हागोन। जोंनि बे सेन्ट एन्टनिस सिनियर सेकेन्डारि स्कुलावहाय मोननै स्ट्रिमा आरम्भ जागोन 2026-27 मायथाइनि थाखाय बेयो जाहैबाय आर्ट्स आरो साइन्स आरो बेयावहाय जोंनि सिट केपासिटिखौ जोङो गिबियाव दोननाय जादों जे मोनसे स्ट्रिमाव जोङो 100 फरायसाफोरखौ जोङो लानायनि केपासिटि दोनदों। बेयो जाहैबाय साइन्सआवहाय 100 आरो हिउमेनिटि बा आर्ट्सआव 100। बेनिखायनो खावलायदों जे गसाइगाव नोगोरनि बा बिनि खाथि खाला थानाय गामियारिफोरनि फरायसाफोर आरो गार्जेनफोरखौ जे गावनि न'आवनो थानानै बा गसाइगाव टाउनावनो थानानै बे सेन्ट एन्टनिस सिनियर सेकेन्डारि स्कुलाव एडमिशन लानानै फरायनो हागोन। जे गावनि जायगायावनो थानानै गावनि न'आवनो थानानै फरायोब्ला जोङो मिथिगौ एडभान्टेजआ जोंहा बहुद दङ। बेवहाय न'आव थानानै गार्जेनफ्राबो गावनि फरायसाफोरखौ जोङो दिथा होनो हायो जे गावनि फिसाफ्रा माबोरै फरायदों। नंगौ सोरबा सोरबाया जायहा गोजौ बा गोजानाव थांनानै मोजां फरायसालियाव फरायनो सानो बिसोरनि थाखाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया, खिन्थु जोङो बुंनो सानदों जे जायफ्रा बेहाय बांद्राय जे थाखा फैसायावबो एफाराब माने साउन्ड नङा बेफोर गार्जेनफोरनि थाखाय बा जायफोर गार्जेनफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ जोङो गोजानाव फोरोंनो थाखाय जोंहा सेरखम केपासिटि गैया बेफोरनि थाखाय जोङो बे सुबिदाखौ जों लानाया मोजां। मानोना जोङो मिथिगौ जोंनि सेन्ट एन्टनिस इंलिश मिडियाम स्कुला बा सिनियर सेकेन्डारि स्कुला थांनाय बोसोरफोराव जोङो मोजां रेकर्डफोर जोंहा दङ। थांनाय बोसोरावबो जोंहा 100% जोंनि पास पार्सेन्टेज दङ क्लास 10आवहाय आरो देग्लायबो थिग जों बेबायदिनो आसा खालामदों। बेनिखायनो खावलायदों बे प्रेस मिटनि दुवारै बयखौबो गार्जेनफोरखौ जायफोरा गसाइगावनि बा बिनि खाथि खालानि बे सुबिदाखौ लानो थाखाय खावलायबाय जे नोंथांमोननि गथ'फोरखौ न'आवनो दोननानै जुदि फोरोंनो सानदोंबा जोंनि सेन्ट एन्टनिस सिनियर सेकेन्डारि स्कुलाव एडमिशन लाफैनो हागोन।